खुलुमबाय बे समावहाय बाथौ बिबुंसारनि जानानै हादोरनि दाब दाब जायगायाव दिनै मागो फोरबोनि जे हाबाफारि सोलिबाय थादों बेजों लोगोसेनो सोमोन्दो लाखिनानै आसामनि मरिगाव जिल्लायाव जों बाथौ बिबुंसार जाना दंफैयो आरो दिनै जोबोद मोजां खौरां मागो दमासिनि जे बाथि फोरबो बे बाथौ फोरबोखौ मरिगाव जिल्लायावबो मोन 8 बियाब आफादगिरिफोर दङ मरिगाव जिल्लानि आवथायाव बे मोन 8 आफादफ्रावबो दिनै धोरोमनि जाथाय बेरहोनो लोगोसे फोरबो बिथांमोना खुंफुंगासिनो दङ बे समाव जिहेतुके जोङो मरिगाव जिल्लानि गोथार बाथौ थानसालियाव बिथांमोननि बे मागो फोरबोनि गेजेरजों बिथांमोननि फैफ्राय बिरहोनाय बिथांमोननि माखासे दोरोङारि आसार खान्थिखौ सिबिनानै बिथांमोना दिनै बिथांमोननि मरिगाव जिल्लानि गोथार बाथौ थानसालि दङ आरो बे बाथौ थानसालिनि दैदेननाय हाबाफारिनि गेजेरजों मरिगाव जिल्लानि मानगोनां आफादगिरि लोगोसे बिथांमोननि गासिबो दैदेनगिरिफोर बिथांमोना दङ जों बिथांमोननिफ्राय मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैदों गिबियाव नोंथांखौ खुलुमनाय थाबाय दिनै बाथि फोरबो मागो दमासि बेनि फोरबो नोंथांमोना खुंबाय थादों मोनथिनो मोन्दों नोंथांमोननि मरिगाव जिल्लायाव मोन 8 बियाब आफादफोर दं दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना मरिगाव जिल्लायाव हाबाफारि लाबाय थादों बे सोमोन्दै हाबाफारिखौ खुंफुंनानै माबोरै मोन्दांथि मोनदों साबायखर थाबाय बाथौ बिबुंसार रिपर्टारफोरनिसिम जों मरिगाव जिल्ला बाथौ गौथुमा जिल्ला थानसालियावहा फोरबो खुंनाया बेजों मोननै फोरबो खुंनाय जादों काति गासा फोरबो आरो मागो फोरबो दिनैनि बे मागो फोरबो से दानावहा जों मरिगाव जिल्ला बाथौ गौथुम लाइमोन आफाद माइनाव आफाद लोगोसे जों बे थानसालि सेराव थानाय बाक्साफोरजों लोगोसेयै जोङो दिनैनि बे फोरबोखौ जों खुंनो लादों बे फोरबोखौ खुंनो लांनायाव लोगोसेनो जोंनि बे मरिगाव जिल्लायावहा दाब दाब बियाबफोरावबो बे एखे समावनो जों फोरबोफोरखौ जों फालिनायनि जों जागायजेनदों आरो बेनि लोगोसे जों दाब दाब गामियावबो जाय गामिफोरावहा जों बाथौ धोरोमखौ लानानै बाथौखौ सिबिनो लादों बै गामिफोरावबो बेखिनि समावहा बै थानसालियावबो बे फोरबोखौ जों फालिनो थाखाय बिथांमोना बिथोनदों आरो बेखौ जों सिगांनिफ्रायनो बे फोरबोफोरखौ फालिबोगासिनो दं जिहेतुके बाथौ धोरोमारिनि गेजेरजों बाथौ धोरोमारिफ्रा मोनबा फोरबो फालिनाय जायो बे मोनबा फोरबोखौ नोंथांमोननि मरिगाव जिल्लायाव जिफोर मोन 8 फोरबोनि बाथ्रा आनसलिकफोर दङ होननानै नोंथाङा बुंदों बे मोन 8 आनसलिकफ्राबो बे जोंनि जिथु मोनबा फोरबोफोर दं बे फोरबोखौ नोंथांमोना सिबिनाय जायोना जाया जों बे मोनबा फोरबोखौ जोंहा जि समनिफ्रायनो जों मरिगाव जिल्लायावहा बाथौ गौथुम जोङो दानानै दिनैसिम जों सफैदो बे समनिफ्रायनो जों खुंनाय हाबाबो जों 2010 मायथाइनिफ्राय माने बे मायथाइसिमहालागैनो जों बै गामिबो जाय गामिफोरा बाथौआरि हिसाबै माने बेंनानै बाथौखौ सिबिदों बै गामिफ्राबो दिनैसिम माने बै गामिफोराव माने सिबिगासिनो दं आरो जोंनि जिखिनि एक्टिभ माने जोंहा माबा हेरि बियाब दं बे बियाबफोरावबो बे माने फोरबोफोरखौ फालिनाय जायो लोगोसे जों जिथुनाखि नैथि मंगलबार जिथु माने गोथार बाथौ सान बे फोरबोफोरखौबो जोङो सरजाबफानानै बेवहाय जों जिथुनाखि जों आसामिसआव जोंनि सरस्वती फुजा फालिनाय बे नेमखौबो बे बाथौ गोथार सानावनो जों बेफोरखौ फालिबोगासिनो दं आरो इयुनाव हयथ' बे समावबो जों बे जायगायावनो फैफिननानै जों हयथ' बै खालिबो जों आगो बिदिहाय बाथौ गौथुमनि फिरफिलाखौ बिदिनानै जोङो बे थानसालिखौ जों फोरबोखौ माने फालिनाय जागोन जिहेतु नोंथाङा बाथौ गोथार साननि बाथ्रा बुंबाय गोथार बाथौ साननि बे खुंफुंनाय हाबाफारियाव देग्लाय मागोनि नैथि मंगलबार सान गोथार बाथौ साना फैबाय थादों बे गोथार बाथौ सान खुंफुंनायनि सायाव नोंथांमोना माबायदि प्रस्तुति जानानै दं बेखौ जों जि समनिफ्राय बे गोथार बाथौ सानखौ जों माने फोरबो हिसाबै जों हेरि मोनसे इसोरनि मोनसे गोथार सान हिसाबै पबित्र माने दिन हिसाबै जों फालिबोदों बेखौ जों गामिहाय जों फालिनायखौ बिसेखि माने जों गुरुत्व दं जाहाथे गामिनि बय माने बाथौसाफोरानो जाहाथे बय गथ' गथायफ्रानो जाहाथे बे माने धोरोमनि सायाव माने एसेबाबो बिथांमोना रोखायै मिथिनो मोनो बेनिखायनो जोङो गामिखौ बिखेखै गुरुत्व दं बिनि लोगोहा जाय गामिफोरावहानोखि बाथौ थानसालि गैया बे बाथौ थानसालि गैयै गामिफोरखौ जों जाय माने आनसलिकनि बाथौ थानसालि दङ बे थानसालिफोराव माने थांनानै बेवहायनो जों माने बे फोरबोफोरखौ फालिनानै जों बिदिहाय जों राहा होदों आरो बे हिसाबै जोङो दिनैसिमबो दिनैबो हयथ' जोङो बे थानसालियाव थांनानै आरो बे फोरबोनि सोमोन्दै जों एसेबाबो बेहा जों नोंथांमोनखौ माने बेखौ माने रादाबखौ जों लाहोनो हागोन आरो जिहेतुके नोंथाङा बुंबाय जे बाथौ थानसालिनि बाथ्रा बुंदों आसाम सरकारा आसाम दर्पन आसनिनि गेजेरजों गोबां बाथौ थानसालिफोर होनाय जादों नोंथांमोननि मरिगाव जिल्लायावहाय जिफोर आनसलिक कमिटिफोर दङ जिल्ला कमिटि दङ बिथांमोननि गेजेराव बाथौ थानसालि लुफुंनायनि बेबस्था बा आसाम दरपरजों बेबायदि जगाजग नोंथांमोना खालामना खालामाखै जों
बे आसाम दरबारनि जिथुनाखि पार्टिसन लुफुंनायनि बेलायावहा जिथु माने एप्लाइ खालामनाय बे एप्लाइ खालामनायावहा जों माने खालामदोंबाबो जों बाथौ सिबियारि हिसाबै जों बे माने अनसुंथाइखौ जों मोननाय जायाखै बेवहा जोंनिनो जायफ्रानोखि हरि मन्दिर हिसाबै बा खंकरि कलाकेत्र हिसाबै माने थानसालि लुनानै जोंनि बर' हारि दं बिथांमोना हयथ' बेखौ मोननो हादों बा बेहयथ' आंनि गामियावनो बिदि मोनसे बाथौखौ माने सिबियै बिदि सिगांनिफ्रायनो बे सनातन धर्मखौ सिबिबोनाय बिदि मोनसे जोंनि मोनसे खेल दं बिथांमोना बे 8 लाख थाखाखौ मोनदों हयथ' बेबायदिहाय जिल्लायावहा जों दासिम बिदि माने मोननायखौ जों नुहराखै हयथ' बे इयुननि जिथुनाखि जोंखौ जुदि माने इन्डिजिनियास फेटनि सायाव जिथुनाखि जोंखौ माने एप्लाइ खालामनाय माने बाथौ मन्दिर लुफुंनायनि सायाव सरकारा जिथुनाखि जोंनो अनसुंथाइ होनानै बेवहायनो जों जिल्लानिफ्राय बय बियाब आरो बय गामिनिफ्रायबो जों माने थानसालिनि जों माने गासै सावगारिफोरखौ जों माने सरकारनिसिम माने दैथायहरनाय जादों आरो जिहेतुके धोरोमारि आफाद होननानै बुङोब्ला धोरोमनि माखासे आध्यात्मिक दिखौ खारनो गोनां जायो बे आध्यात्मिक दिखौ दैदेननो थाखाय जोंहा माखासे धोरोमनि आसारिफोर थायो आसारगुरिफोर थायो दौरि दौसिफोर थायो बिथांमोना बे धोरोमनि आसार खान्थिखौ नोंथांमोननो माबायदि बादाफोर बेबायदि धोरोमनि आसार खान्थि सिबिलांनायनि नेमखान्थिफोरखौ मिथिनो थाखाय बेबायदि बादाफोर नोंथांमोननि मरिगाव जेराव लानाय जायोना जाया जों बाथौ गौथुमावहा मरिगाव जिल्लाया सरजाबनाय लोगोसेनो जोंनि जिल्लायावहा जिल्लानि जिथु देउरि आफाद बे देउरि आफादा बियाब लेभेलाव थांनानै गामि गामि थांनानै देउरिफोरखौ ट्रेनिं होनाय उनावहा आरो बिथांमोना मिरु देउरि आफादनिफ्राय देउरि लिरना लाबोनानै जे बादाफोरखौथ' माबायदि खालामनो नांगौ बिनि सायाव ट्रेनिं होनानै जोंनो बाथौ थानदैहा जाबायदिहाय रोंसारि जानो उनावहा सासे मानसिनि जिथुनाखि जिथु सानथामनि सानबानि जिथुनाखि सानस्निनि जिथु बाथ्रा दं बेखौ जों सिगांनि मानसिफ्रा जोंहा 3 दिन माने टेलेन्टनि खालामनाय मोनसे बाथ्रा दंमोन दा बे माने खामानिखौ जोङो लासै लासैहाय जों दासिम जोङो सानबाहा जों खालामनो हानाय मोनसे जों राहा मोनदों आरो बे हिसाबै सानस्नियावबो जोङो हिन्जावसानिबा सानस्नि आरो हौवासानिबा सानबाहा जों खालामनाय बेखौ जों खालामबोनो हादों आरो बेखौ जोङो माने नारसिननाय जोङो खालामनो थाखाय माने गुरैयै बे न'खरा जेथिया बुंगोन जे बे 5 साननि नेमखान्थिजों बेखौ खालामनाय जागोन बा 5 साननि नेमखान्थि खालामनाय जागोन बेहा माने जोंनि गोलैनिफ्राय जे बे नेमावनो खालामथारनांगौ बा बाथौ थानजों लिरनाय दङ बेनो जाथारनांगौ बिदिहाय जों माने बे न'खरनिसिम बिदि नारसिननानै जों खामानि मावनो थाखाय जों लासै लासै माने गुरै रावसो माने बिथांमोनखौ माने अननायनि गेजेरजों जों दा खालामनो हानाय जादों आरो दा बे डिसेम्बर आरो जानुवारियावनो जोंनिनो बाथौ सिबियारि कलिग सानै रुंसारि जालांबाय जोंनि गेरुवा बियाबनि सासे आफादगिरि अजित कुमार बसुमतारी बे जायगानिनो आरो बे गेरुवा बियाबनिनो जोंनि सासे गोजामनिनो एबसेन्ट सासे आफादगिरि आरो सासे जोंनि बाथौ गौथुमनि सासे माने मोजां सिबियारि सासे फोरोंगिरि दाबो मोनसे एक्सिडेन्टआव माने रुंसारि जालांबाय दा बिथांमोननि बे बादाफोरखौ माने जोङो सानबा आरो सानस्नियावहा माने जों खुंफुंनो हादों आरो बे खुंफुंथानायावहा जोङो जों जिथुनाखि सारदारिफोरावहा जों लासै लासैहाय माने जोङो माने निरामिसजोंबो जौखांनो हानायनि मोनसे लामाखौ लाबोनो हादों आरो जिहेतुके मरिगाव जिल्लायाव 8 बियाब आफादफोर दङ बे 8 बियाब आफादजों लोगोसे मरिगाव जिल्ला हिसाबै गागि आफाद माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद लोगोसे जिल्लायाव बेसेबां गामि दं होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों मरिगाव जिल्लायावहा दासिम जोंहा 52 गामि दं 52 गामि दं आरो दा जों गागि आफादजों लाइमोन आरो माइनावा एसे माने इनएक्टिभ जाना दं जों लाइमोनजों माने गागि आफादजोंनो जों एसे लोब्बा लानानै जिल्लायावहा जोङो सम बिदिहाय जों बियाब लेभेलाव जों आफाद खांनानै जोङो बिथांमोनखौ जोंनि धोरोमनि बेलायावहा एसेबाबो जों माने जों फोसावगासिनो दं आरो दुलाराय बाथौ गौथुमा गोबां जायगायावनो हाबाफारि लाबाय थानाय जादों बे हिसाबै मरिगाव जिल्लाया बे दुलाराय बाथौ गौथुमनि माखासे हाबाफारिफ्राव बेबायदि बाहागो लानायनि नोंथांमोननि मरिगाव ओनसोलनिफ्राय माबायदि खौरां दैथायहरनो नागिरदों जों दासिम जेब्लानिफ्राय जों बाथौ गौथुम मरिगाव जिल्लायावहा जों माने दाबाय बे दिननिफ्रायनो जोङो मिरु लेभेलावहा जा जायगायाव माने बाथौ गौथुमनि आफा माने सेमिनार बा आफाद खुंदों जों थान्दै जों महरै जों माने जों खालामगासिनो दं बाहागो लागासिनो दं दासिमबो जों माने गंसेबो बेबायदि माने आफादफोराव जों माने माबा खालामाखै निल खालामाखै जों थांगासिनो दं आरो फैगौ मागो दाननि गोथार मंगलबार सान गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ साननि हाबाफारियाव दिनैनि बे मागो फोरबोनि गेजेरजों गोथार बाथौ साननि थाखाय नोंथांमोना
दिनै आफादजों मा खावलायहरनो नागिरदों जों बेखौ सिगांनिफ्रायनो जोंनि जिल्लायाव गौथुमावहा जों लाइमोन आरो माइनावफोरा जों बेखौ थांखि लाखानाय दं जोंनि जिनिखि मोनबा फोरबो लोगोसे जिथुनाखि गोथार बाथौ सान बे फोरबोखौ जोङो अराय समबो जोङो माने जों बेखौ फालिगासिनो थांगोन आरो बेखौ जों फालिबोगासिनो दं आरो बेखौ जोंनि मरिगाव जिल्लानि बयबो बाथौसाफोरानो मिथिखाबाय जे जोंहा मागो दाननि नैथि मंगलबाराव जोंहा मोनसे गोथार बाथौ सान मोनसे फोरबो फालियो दं बेखौ बयबो जों मिथिखाबाय आरो बे फोरबोखौ जों फालिखागोन साबायखर थाबाय खुलुमबाय बे समावहाय मरिगाव जिल्लायावहाय मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ थानसालिनि जिथु हा बे हाखौ दानगिरि जोंजों दङ दानगिरिसो जों बरायनानै सानबाय प्रथमते আপোনাৰ नमस्कार জনাইছোঁ দাদা নমস্কাৰ সকলোলৈ আপোনালোকৰ সকলো বাথৌ মহাসভা যিসকল ইয়ালৈ উপস্থিত হৈছে তেওঁলোকৰ সকলোলৈ মোৰ আন্তৰিক ধন্যবাদ থাকিল আৰু লগতে আপোনাৰ শুভ নামটো কওক মোৰ নাম হ'ল শ্ৰী দেবেন দেউৰী ঘৰ মোৰ দীঘলবৰী মোৰ দেউতাৰ নাম শ্ৰী অনন্ত দেউৰী আপুনি এই মৰিগাঁও জিলাৰ দুলাই বাথৌ মহাসভাৰ এই মাটিখিনি আপুনি দান দিছে আৰু আপুনি খুব এটা ধৰ্মৰ অনুষ্ঠানৰ যি উৎসৰ্গা কৰিছে আপোনাৰ ব্যক্তিগত ফালৰ পৰা তেনেকুৱা ধৰণৰ আপুনি বাথৌ ধৰ্মৰ এই মাটিখিনি যে আপুনি দান দিছে আৰু ধৰ্ম অনুষ্ঠানটো আপুনি নিশ্চয় যিটো জাতীয় শক্ত সংস্কৃতি জীয়াই ৰখাৰ যিটো মানসিকতা সেইটো আপোনাৰ ফালৰ পৰা এইখিনি আগবঢ়াইছে আপোনাৰ এই বিষয়ত আপুনি কিবা ক'ব দি আছে নেকি সৰ্বপ্ৰথমে মই এইটোৱে ক'ম যিসকল আমাৰ গৰাখহনীয়া ভাইসকল তেওঁলোক সৰ্বহাৰা হৈ অ'ত ত'ত তেওঁলোকে ঘৰ বনাইছে কোনোবা আধা বিঘা হওক কোনোবা এবিঘা হওক আৰু তেওঁমতে ঘৰ বনাই বহিছে কিন্তু তেওঁসকলক ধৰ্ম ৰক্ষাৰ্থে বা কিবা কথা বতৰা পাতিবৰ কাৰণে কোনো এটা জেগা নাই মই মনতে ভাবিছিলোঁ যে তেওঁসকলক যদি মই কিবা এটা দিব পাৰোঁ যিহেতু ঈশ্বৰে দিয়া মোৰ আছে ইয়াৰ পৰা মই যদি অলপমান সিহঁতক দান কৰিব পাৰোঁ মই নিজকে তাৰমানে মোৰ মনৰ ভাৱনা এইটো মই মনতে ভাবি আছিলোঁ আজিৰ পৰা প্ৰায় 5 বছৰমান আগতে ইয়াত যিমানখিনি মানে গৰাখহনীয়া ভাইসকল আহিছিল মই তেওঁলোকক কৈছিলোঁ আপোনালোকক আগতে তেখেতসকলে ইয়াত কিবা বনাবলৈ কিবা হেৰি হ'ল পিছুৱালে মানে প্ৰথমতে হ'ব বুলি কৈছিলে তাৰপিছত নবনা তাৰপিছত তেতিয়াৰ পৰাই মোৰ মনত ভাৱ এটা আছিল যে মই এটা মন্দিৰকে মই দিম এইটো মোৰ দৃঢ়তা তেতিয়াৰ পৰাই তাৰপিছতে আহি আপোনালোকৰ যে সভাপতি আমাৰ মহেন্দ্ৰ ব্ৰহ্ম তেওঁ এদিন মোক ক'লে যে আমাৰ মন্দিৰৰ কাৰণে বাথৌ মহাসভা মন্দিৰৰ কাৰণে মোৰ মাটি অলপ দৰকাৰ প্ৰয়োজনক অলপমান ভাল জেগা পালে আপুনি মোক ক'বচোন মোৰ তেখেত মোৰ বিয় হয় তাৰপিছতে ক'লে মই দিম হয় ধৰ্ম ৰক্ষাৰ অৰ্থে ভাইসকলক মই যদি কিবা এটা দিব পাৰোঁ মই মৰিলে কি লৈ যাম কিবা এটা দি থৈ যাওঁ ৰাইজক হয়নে তেখেতসকলে মোক একো নহ'লেও ধন্যবাদটো কৰিব আশীৰ্বাদ এটা দিব হয়নে সেই এনেকৈ বুলি ভাবি অন্য একো মোৰ হেৰি নাই ইয়াত মোৰ কোনো স্বাৰ্থ নাই তো এটাই মোৰ স্বাৰ্থ আছে যে আপোনালোকৰ লগত যাতে আমিও মিলিজুলি হয়নে এই ধৰ্ম ৰক্ষাৰ্থে বাথৌ মহাসভা ধৰ্ম ৰক্ষাৰ্থে আমিও যাতে ইয়াতে বহিব পাৰোঁ আপোনালোকৰ লগত ভাল লাগিব কিবা এটা কথা বতৰা আলোচনা কৰিম চাহ চিনাকিও হ'ম নহয় জানো মৰিগাঁও ডিষ্ট্ৰিক্টৰ ভিতৰত গোটেই মানুহখিনি যেতিয়া লগ পাম হয়নে তেনেকুৱা ধৰণৰ আৰু আপুনি মৰিগাঁও জিলা বাথৌ মহাসভাক কি পৰামৰ্শ দিব বিচাৰে পৰামৰ্শ এইটোৱে আৰু তেখেতসকলে যাতে এনেকুৱা কৰক উন্নতি আৰু হওক হয় নেকি মিলিজুলি থাকক হয়নে সকলোৱে ভাইচাৰা হিচাপে থাকক হয়নে সেইটোৱে আৰু থেংক ইউ